हेलो फ्रेंड्स, बे भिडियोआव दिनै नोंथांमोननो खिन्थागोन Zomato शेयार जोंहा जितु लिस्टिं जाखांबाय NSE नि आन्डारावबो आरो BSE नेशनल स्टक एक्सचेन्ज आरो बम्बे स्टक एक्सचेन्ज नि आन्डारावबो जितु बेयो जोंहा बे शेयारा जितु लिस्टिं जाखांबाय बिदिब्ला जों बेखौ बायनो हागोन ना हाया बर्तमानाव बायोब्ला जोङो प्रफिट मोनगोन ना मोना बेनि बागै बे भिडियोआव जोङो डिसकास खालामगोन। बिदिब्ला नोंथांमोना दासिमबो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे घन्टिनि सावगारियाव थुनाव जाहाथे गोनां नटिफिकेशन नोंथांमोना मोननो हायो। दासिमबो नोंथांमोना जुदि शेयार मार्केटआव एकाउन्ट खुलियाखैबा भिडियोनि डिस्क्रिप्शनाव होनानै दोनदों आं मोनसे लिंक upstox होननाय नोंथांमोना बेहाय थांनानै नोंथांमोना एकाउन्ट खुलिहैनो हागोन। दा बर्तमानाव बे अफार सोलिगासिनो दं। नोंथांमोना एकाउन्ट खुलिनायनि थाखाय नोंथांमोना 300 रां होनांगौमोन, नाथाय दिनैनिफ्राय नोंथांमोना एकाउन्ट खुलियोब्ला नोंथांमोना 100 राङावनो एकाउन्ट खुलिगोन लोगोसे नोंथांमोना फ्रि स्टकबो मोनगोन। बिदिबा भिडियोनि डिस्क्रिप्शनाव होनानै दोनदों upstox, नोंथांमोना बेहाय थांनानै एकाउन्ट खुलियोब्लानो जाबाय। दा बेवहाय जोङो डिसकास खालामगोन Zomato शेयारा जोंनि थाखाय लाब जागोन ना जाया बेनि बागै जों बेहाय सावरायदोनि। जेब्ला बियो IPO लन्च जादोंमोन, जेब्ला IPO होदोंमोन बेयो 72 रांनिफ्राय 76 रांनि गेजेराव बियो IPO जादोंमोन, नाथाय बियो लिस्टिं जानायनि उनावनो एक्सचेन्जआव बियो लिस्टिं जानायनि उनावनो बेयो दिनै 126 रुपिस जाबाय, यानी लगभग बेहाय 50 रुपिस यानी 50 रां बेयो प्रफिट होबाय लिस्टिं जानाय लोगो लोगोनो। जायफोरा बेखौ 76 राङाव बायदोंमोन IPO आव लादोंमोन नोंथांमोना दिनै लिस्टिं जानाय लोगो लोगो नोंथांमोना 50 रां करे मोनसे शेयाराव नोंथांमोना प्रफिट मोनगौमोन। बे 65.79% जायो बेनि जितु प्रफिटआ। जेब्ला जों Zomatoआ मा खामानि मावो बेनि बागैबो जों मिथिनो मोजां जे Zomatoआ जोंहा फुड अर्डारनि खामानि मावो, जेरै अनलाइनाव जोङो बेयाव फुड अर्डार खालामनो हायो, बेफोरनि माबाखौ बेयो मावनानै होयो अर्डारखौ फुड अर्डार। जेब्ला बेयो फैगौ समाव बेयो गोबां प्रफिट होगोन बेफोरबायदिखौ जों नुहुरदों। जुदि नोंथांमोना बे शेयाराव फैसा लगायनो होननानै भाबिदों अब्ला जोङो गोबाव समनि थाखाय 5 बोसोर 10 बोसोरनि थाखाय जुदि जों बेहाय फैसा लगायोब्ला गोबां प्रफिट जोङो मोननायनि बेहाय आसा दङ। जों जुदि शर्ट टार्मनि थाखाय बेहाय जोङो Zomato लगायनो होननानै भाबिदों फैसाखौ, जोङो बेहाय प्रफिट मोनगोन, नाथाय जोङो जिबायदि नांगौ प्रफिट बेफोरबायदि निस्सय मोननाय नङा। जों मिथिखायो लं टार्माव जिकुनु शेयारखौ जुदि जों मोजां फान्डामेन्टेल्स जुदि टेक्निकेल एनालाइसिस जों खालामनानै जुदि जों फैसा लगायोब्ला जों गोबां बेहाय प्रफिट मोनखायो। जितु फैगौ समाव जितु Zomatoनि जितु अर्डार खालामनाय जों जानाय लोंनायनि जितु अर्डार खालामो, फुड अर्डार खालामो, बे फुड अर्डार खालामनायाथ' जोंना खमायनो थांनाय नङा आंनि हिसाबाव। बियो बारायलांबायसो थागोन, जेरै मानसि बारायनाय हिसाबै बियो जितु बेनि गोनांथि बे गोनांथिया जोबोद बारायगासिनो थागोन। बिदिब्ला बेफोरबायदि बारायबाय थानाय माने जों बे जितु शेयार Zomato शेयार, बे Zomato शेयारा जोबोद बारायनायनि बा प्रफिट होगोननि बेहाय गोबाङै आसा दङ। बिदिब्ला जों बे शेयारखौ लं टार्मनि थाखाय गोबाव समनि थाखाय जों बेखौ कनसिडार खालामनो हागोन। शेयार मार्केटआव खनसे आप खनसे डाउन बेफोरबायदिया जाखायो, नाथाय जों बेखौ गिनो नाङा जे डाउनाव फैब्लानो बेयो जोबोद डाउन जाफैगोन बेफोरबायदि नङा। बेहा मोनसे टाइमबो थागोन जे बेयो आपआव थांनायनिबो मोनसे माबा थागोन। थिग बेबायदिनो आप्स एन्ड डाउन्सआनो जाबाय शेयार मार्केटनि मोनसे नियमखा। बे नियमखौ जोङो मिथिनांगोन। Zomatoनि खेथ्रआवबो बेनो जागोन, खनफा आपआव थांगोन खनफा डाउनाव फैगोन, नाथाय जोङो एज ए होल नायोब्ला जोङो 5-10 बोसोरनि थाखाय जों जुदि बे शेयारखौ जुदि बायनानै लायोब्ला जों निस्सय जोङो लाबानो जागोन। बे कम्पाउन्डिं जोङो इन्ट्रेस्ट बेहाय मोननो हागोन। बिदिब्ला आंनि जितु साजेसन बे साजेसना बेनो जे Zomatoआ जोबोद मोजां मोनसे कम्पानि, फान्डामेन्टेलि जोबोद स्ट्रं। बिदिब्ला जों बेहाय जोङो लं टार्मनि थाखाय जों बेवहाय फैसा लागायनो हागोन। आं बेखौनो नोंथांमोनखौ साजेसन होगोन, नोंथांमोना बेहाय फैसा लागायनो हागोन। नाथाय नोंथांमोना गावबो मोनसे एनालाइज खालामब्लानो जाबाय। एनालाइज खालामनानै माबानो जाबाय, जों बेहाय लगायनो हागोन ना हाया नोंथांमोना गावनि रिक्सआव नोंथांमोना बेखौ लानानै लगायब्लानो जाबाय।
नोंथांमोना बे चेनेलाव रेगुलार थाबाय थायोब्ला मिथिलांगोन जे शेयार मार्केटआव माबोरैहाय जोङो माबा खालामनांगौ, माबोरै जोङो शेयार बायनांगौ, माबोरै जोङो बेहाय टेक्निकेल एनालाइसिस माबोरै खालामगोन, फान्डामेन्टेल्स एनालाइसिस जों माबोरै खालामगोन, बेनि बागै नोंथांमोना डिटेल्सै बेहाय मोनलांबाय थागोन। बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो। गोजोन्थों।